खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरावबाय सबाय जिउ भगवाननि महर लाना सोनाफोर दामगै इनफाय ब्लग्सखौ फुरा जोबोद नायलांबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो एनिफ्राय अखायाथ' सोनाफोर गारनो रोंला नङा होमबा सुनांगौ लागा दख'नाफोरखौ नायदो थोरोब थोरोब बेयावनो गोलैसोनानै दङ आरो फिसाफोरनि लाबोनाय गोदानाबो माखासे दङ एनिफ्राय फुजानि नामै बायदों जखन गोजांस्रिनाय समाव गाननो बायदों जखन फुजायानो मोनहैलायसिगोन अखाया जुदि गाराबा फिसाफोरा गस्ला गोदानखौ बबेहाय गाननो ओंखायनो फिसाफोरनिखौ जेने थेने एसे सुबाय आङो नै आं माने सुवा मुवा फिसाफोरखौ गानहोनो बायो हा बयबो गानहोआ जानो हागौ अभियासलि रावबो गथ'फोरखौ सुवा मुवा गानहोआ जानो हागौ ओमफ्राय नाथाय बिमा बुरैया गावनिखौ सुवा मुवा एखमबा गाननाय जायो आरोना लुगैथारदोंबा स' बाहेरायाव ओंखारनायाबो जोबनो थाङा जेसेबां अखा होननानै नोङो थासोमनोथ' मोना नङा होमबा ओंखारनांगौ ओंखारबाथ' ड्रेसाबो ओंखारखागोनानो स' बिदिनो थोरोब थोरोब ओंखारनानै दङ जेन अफिसाव खामानि मावनो थांनाय बादिसो दख'नाफ्रा ओंखारनानै दङ आंनाबो सनाफोर रावबो लायसग्रा गैया रावबो थांसग्रा गैया जेब्ला नांगौ जायो अब्लानो ओंखारखानांगोन ड्रेसा मालाय बोरैथो ओंखारा जानो नङा होमबा सनाफोर स' मिन्थिला जेब्ला सान्दुंखौ दुंथोंसै आरोना ओमफ्राय हानाय मानि आङो फाथ्ला जिखौ नागिर गानगासिनो दङ स' दिनैबो नै 80 बोसोर फुराना जिखौ आं बुरखांनानै गानदों बुस्थुआ फाथ्ला नालाय सुबानो रानगोन फांखाजों रानगोन होननानैहाय उफाय गैया बुख्रा मोनामबाबो गाननांसिगोन स' नायलांबाय थादों बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय दिनै आंहा नट टेनसन आरोना सनाफोर नै ओरैबायदि गोथाव जादों आं बेनि सिगांनि ब्लगआव संनायखौ देखायदोंमोन ओमफ्राय आं टारगेट लाखादोंमोन बेबायदिनो दोनगोन होननानै आरोना माने बिसिबां संनानै जानो बिराद आंगायबाय ओमफ्राय सनाफोरा आं गावनो गाव बाखनायनानै लागोन आङो मिन्थिया फाइनाल लुक्सआ मा जागौमोन खिन्थु बिराद सुन्दर आरोना ओमफ्राय नै दालिखौ इसेल' संदों आङो बेनिफ्राय आरो ओंखामा मोनखाबायमोन जेने थेने ओमफ्राय हटेल सिस्टेम जादों दे सनाफोर आं गावनो गाव बाख्नायदों आं मादि संनो नागिरदोंमोन आं मिन्थिया खिन्थु एसे सिथाबस्रो फिसाजोखौ ओंखाम दौवैसो संदोंमोन ना आङो बास हागौआ सनाफोर जानो आरोना आगैमोना सोरबा बुंबाय थायो आंखौ जानाय भिडिअ लाबोआबो जानायखौ मानो देखायथारा आं बेसिबां खिथाबावनो आगैमोन जोंनि जानाय मोदलोब फुरा न'से जाखायो जाब्रायानो आङो ओंखाम जाखांनानै जेब्ला जानायखौ फोसाबो ना बेयावनो आंनाव हजम जाखायो आरोना ओरैबादि लेथेर फेथेर जायो दानिया थेवबाबो आं जायो माने बिदिबासो गथ'आ जायो नालाय हारसिं एक्सट्रा जाहोबा माने बारा इन्ट्रेस्ट मोना बे बिमाजों बिदाखौ मागा मुगा जानाय नङा बिदिनो जाफायो नालाय ओंखायनो बिदिनो जायो ओंखायनो नांगौबा फोसाबबाय थागोन होननानै बिदिनो जायो आरोना स' आं बेखौ बोरै देखायनो जायो आरो बेयाव केमेरा अन खालामनानै केमेरा लानानै आं बिदि जानो हानाय नङा आरोना आगैमोन र' होनखाबायना आं एसे उनाव जानाय भिडिअबो लाबोगोन आरोना जिहेथु आं बिराद मागा मुगा जायो नायथावथाव जायो आरोना आङो बेनिफ्राय ओंख्रि गोजां आं मैयानो प्लेनिं बानायखादों दिनै रबिबार आं ओंख्रि सङा होननानै सनिबार बेलासियाव संनाय ओंख्रि फिसालायाबो स्कुल गैया जखन ओंखायनो 12थानि सिगाङावनो जोङो जाखांबाय आरोना दा बेलासियाव थाब उखैबायसै ओमफ्राय ओरैहाय हाबाब जाखांबाबो नै अबावबा दोनखुमानाय मोनफ्लांदोंबाथाय जाखाथारगोन आरो हरे कृष्ण ओमफ्राय आलाय मा नायनो आं नायनोनो सोलाबाखै आङो जै बिमाया इउटुब पेमेन्ट मोनदों हाबा मालाया मा बियो नै बिहा बिखौ बिनानै सेल आरोना मा खालामो लेखा फरायनाय गथ'आ खि बेखौ लायो है नायसै आखायासो गोरा जालांसिगोन आं नाङा बाबा आरो इस्तेमाल खालामबाय थाना बांद्राय दे लेखा फरायनायाव नोंना आसिया सफ्ट जानांगौ नों बेखौ आंनाव बिनो नाङामोन बिराद अख्रामि बिनानै आंनाव होबाय आङो बाबा प्लिज नोंना बे आसिया हामखागोन अट'मेटिक लासैनो बडियासो हाबनांगौ जोंहा बिमा फिसा आं खालामा आं हाया ना आंना आखायानो रानथाब खुन्दाबखासो नै मोदोम उदैयाल' आंना बुरजा आखाइफ्रा आंना बिदि मथा नङा नै रानथाब खुन्दाबखासो गैखाया नै आखाया उन्दैनिफ्राय बिफाजों थेला बोफाबोनो नालाय गेजेर आरो मा होनो आलु बुरनायाव नांगोल बोफानाय नालाय बिफाया हास्लाबा जाबा हाजिरा मोनाबा ओंखायनो आखाइफ्रा नै टाटा कम्पानिखा आरोना सोरबा जाबाथाय सोरनाबा दागो थाखाजोबगोन आरो सोरबा फेराखै दिनैसिम एसे खानाय लामसै सनाफोर र' आयदो एसे सागुलायबाय आङो सिखारनाय ओमफ्राय रेस्ट गैया मा बुंबावनो आरोना उल्थां फाल्थां गथ'जोंनो बेनिफ्राय मा होनो सोरबा आगैमोना आंनि खानायखौ नायनो बाबाय खोमा नै लावबायबो लावा नङा लावबायबो एसे माला बोजादोंमोनलाय आं माबा एप्रिल लास्ट ना मायावसो एप्रिल ना मेयावसो बोजादोंमोन मिथिला जायखिया गरम बोथोरसो मोनखादों बे खानाया बेनिफ्राय नै लावबायानो मालाय खानाय नालाय लावखायोखा गाज्रि जाबाय ससे नै गाज्रि नुबाय
सोरबा सोरबा आगैमोना बोनो थिननायलाय आं मा खालामनो सनाफोर आंथ' बोनो हायो फैसानि खोथा नङा दा फुजानि अफारबो सोलिगासिनो दं खोमा आरो आंना बे खिनि बोनायाव बारा लाखानाय नङा बिसोरो 600 बा 700 लागोन बाट मा खालामनो आंना समय गैयाना बे खानायाव नांथाबबाय थाहैनो समय जानाय नङा आगोलाव सासे लाग्रा गथ'आ दंमोन ना ओमफ्राय नै दाथ' रावबो गैला मा खालामनो अबहाय दोननो अबहाय बोनो ओंखायनो नायनोसोरो बोरैबा फटकखे सुबिदा मोनोबा नैबे ससेखौ बोजागोन खिन्थु ससेयानो जा सनैयानो जा नों मुलियाथ' बे एखे टाइमानो लाखागोन नालाय बुरजाबाबो एसेबाबो टाइमाथ' नांखागोन ओंखायनो आङो आवगायनो हायाखै आरोना टेनसन जादों आंबो फुजायावहा एसे खानाय नैबे आगोलनिखौबो स्रायै लानो सानदोंमोन आरोना बाट दा उफाय गैया बोनो मोनाबाथ' नैयावनो खाथबनाय जाफिनखासिगोन आंना आंनि फेभरेट जायगाया नैबेयावसो थाखायो नालाय बेयावसो ओमफ्राय खानाय बोग्राबाल' एसे हगारनो लुबैयो आरो अननो ओंखारो खानायखौ स्मुथ मोनो नालाय अननो ओंखारनानै बिदि जाया आरो एसे हगारनो सान्स मोनबा हगारनो सान्स मोनाबा एसे खांख्राइफोरजों थेबनानै लायो आरोना स' बाखि दा बिदिनो जाला बुद्रुनो थागोन आरोना जा टारगेट लादों टारगेटआव ओंखारलायबाय जोङो ओंखाराबानो जाया होननाय बादिसो सानफ्रामबो आरोना फुंसेया एसे मोजाङैनो थाबाय एथ'बां माबा नङा ओमफ्राय दा बेलासि समाव जों ओंखारबाय आरो ओमफ्राय सानै सुबुङा जुथा गोदान गानबाय देखायसां माम्बार बैयाव थानानै बैयाव थांनो आगैनि खाथियाव ड्रेसा मैयानो फिसालाना बा ओमफ्राय आगैना साबधानसो फौजिनि फिसाफोर साबधान मारे सेलुट मा सेलुट लालाय सेलुट आयै सेलुटआ बोरै जाखो गैलाहाय अफिसारानो बेलथायगोनसो बिदि सेलुटखौ नुनांगौबा थेलुट आयै थेलुटनो गैलाहाय जाबाय थेलुट सना ओमफ्राय माथो होनबावनो बिमाया चेन्ज खालामनो एसेबो गोसो गैला आरोना देखायखाबायानो आं जि जोमा मा अबस्था जानानै दङ सनाफोर थांगोनोसैल' दे बाबा गेटआ खुलिदो ड्रेसखौ सोरबा नायबा सोरबा नुफ्रांबा मुगैबाय आं मिन्थिला आजिखालि सनाफोर आङो साफा सानै साबस्क्राइबारफोरखौ लोगो मोनबाय थायोआनो सोरबा दागा मागा रायलायो मालाय ओमफ्राय सोरबा कमेन्टआवसो खिन्थाहरो आरोना आब' दहाय सिनिखौ फार्स्ट टाइम नुदों ओरैबायदि खालामनायाव सोरबा बुङो पक'रा बायनायाव सोरबा बुङो फिथा जानायाव थेवबाबो दागा मागा रायलाया आरोना ओमफ्राय आं रिकुवेस्ट खालामोन रायलाय नुबानो रायलाय आरोना आंनि खुगाखौथ' मिन्थिखाबायनो फेथेर नुबानो रायलाय आरोना जेबो साननो नाङा ओमफ्राय जाय रायलायो एकदम धन्यबाद आरोना बुंखायो डाइरेक्ट जों नोंसिनि भिडिअखौ नायबाय थायो होननानैहाय बिराद मोजां मोनो आरो बिदि लोगो मोनबाथाय ओमफ्राय बे हिसाबै आं एसे साब सिखन थांबा मोजां आरोना बाट आं मिन्थिला आंनि साबस्क्राइबाराबो आंखौ जेरै दं बिदिनो मोन्थिदो आरोना आं बिदिनो जाब्रा सिस्टेमैनो थायो स' जाब्रायैनो ओंखारगोन आरो थ'दो बाबा दानो अखाबो हानायाव खुनु पात्ता गैया आरोना सिदा सिदि जों ओमफ्राय नैबेहाय फैग्रोबाय माने बे फिसालानिनो सार्ट आखाइ गोलाव सुहोनो नागिरदों आरोना माने माबानि फुजानिसो फोरोंलांसैमोन स्कुलनि आरोना दा एसे गोजां बोथोर हाबहांबायना ओमफ्राय सुटारबो गाननाय जाथ'वाखै नालाय ओमफ्राय खान्दायाबो एसे गोजांद्राय जाहैदों स' बेखौ सुनानै लाग्रो नागिरबाय जोङो ओमफ्राय नै बबेबा ब्लगसआव आं देखायखादोंमोन आंना थेमा थुमा खालि जाजोब्बाय माने दालि दुलि आरोना बेफोरखौ लाखानोसै होननानैहाय बे बाजार गिदिराव फैबाथाय हलसेलाव एसे खमाव मोनलाङो नालाय थाइबाबाबो 10 थाखाबाबो ओंखायनो लायो आङो 60 थाखा होननाय लोगो आङो लांखासै सानबाय आरोना बैयावथ' 80नि बायगासिनो दङ नालाय बासिनानै लांसै बेखौनो बाहेरायाव ओंखारबाथाय ओमफ्राय बेलेग बुस्थु जाबाबो जायाबाबो बे गथ'नि जादा पानिफुरिखौ बिथारो आरोना दाथ' जों बाहेरा बुस्थु जायाखैबो ओमफ्राय बेखौनो एसे प्लेटसे जानानै थांनोसै होननानै बेहायनो गसंबाय आरोना आं आरो सनाफोर ओंखारबावनो गोसो गैला आरोना दिनै रबिबार बारायनि ब्लग्स बियो आयै ओइ पुलिस पइन्ट मोनसेनिफ्राय आरबान अफिस मोननो थाखायनो जोंनो आधा घन्टानि बारा नांबाय आरोना थोच जाय ब्रु जाबोलायबाय आरोना फैबाय सनाफोर आयौ ओरैबादि भिर दा बुंसां गाबनोसो ओंखारबायमोन पुलिस पइन्टनिफ्राय एमआरएम बारनानै बे एमआरएम खाथिनि पुलिस पइन्टआ बेनिफ्राय आङो आरबान अफिस मोनफैनो थाखाय आधा घन्टासो नांनाय बायदि मोनबाय आरोना सासे क'क्राझारनिफ्राय मिन्थिसिगोन बेसेबां टाइम लाथारा होननानैहाय स्कुटिजों 5 मिनिटनिबो लामा नङा बियो ओमफ्राय बेयावनो बिदि आरो मानो जाया जानो बयबो ओंखारनाय मालाय कारजों नायनो ना स्कुटिजों नायनो ना मा नायनो ना बलेर' नायनो भगबान दख'ना दखानफ्रा ओमफ्राय ओरैबादि भिर गोजा आरोना दख'ना दखानल' नङा हार एक शपिं मल हार एक दखान बयनिबो जायगायाव जानो हागौ दा क'क्राझारनि हालोदखौ आं नुबाय नालाय आं मोनथिबाय ओमफ्राय सोरबा सलायनाय मोनबा आं बिराद मोजां भिडिअनि गेजेरजों देखायनो हागौमोन आरोना खिन्थु मा खालामनो सनाफोर ना भिरावसो एरायनो ना नोङो भिडिअसो लानो ओरैबादि अबस्था आरोना ओमफ्राय आं मोनसे दख'ना बिदनफोर नायनो होननानै सानदोंमोन मानो होनोब्ला आंहा
फिसाफोरनि शपिंआ जाबाय आंनो शपिंआ जाबाय ओमफ्राय बिखुनजो बिमानो आं जेबो बायनाय जायाखै नङा होमबा दा फुजा समावबो आं लानो सानदोंमोन बिखुनजो बिमानोबो सोनाफोर दख'नाथ' आं जेरावबो नायबोनो हायासै आरो थांनायाव एसे बेलासिबाय मानो होनबा अखाबो दङमोन मिजि मिजि अखा गारनानैसो थांबाय नालाय बे अखा गारनाय लोगो लोगो बयबो ओंखारनायखायनो बांसिन भिर जादों खोमा आरोना बेनिफ्राय आङो मा होनो बे टानेलाव होनाय दख'नाया सनाफोर बेखौ आङो माने लोगोनियाव सोंहरदोंमोन आरोना सासे लोगो मानसि बिनानाव सोंहरदों आङो बेनिफ्रायहाय दङनो आं बेखौ नायनो थांगोन बेनिफ्रायहाय गाबोन थांनाय जायो ना मानाय जायो नायनोसै आरो सनाफोर आं थांनाय जायोबा नोंथांमोनजोंबो शेयार खालामगोन आरोना बिखुनजो बिमानो फसायदों आङो मोननैनि गेजेराव बे मोनसेखौ नायहैनोसै जायखिजाया थांनानैहाय ओमफ्राय मा लादेरनाय जायो नै बेनो ओमफ्राय आंनि आसलि मालफ्राथ' नै मा बुंनो लानानै फैबावलायबाय तरहा कि दालि जेराव आंना रस मास मोनसे थाङा आगोलाव थाङोमोन फिसाजो आंखौ आरो ओंखाम जायैयाव जों आलदा आलदा ओंख्रिबो जायो नालाय दा फिसाजोआबो जानाय हिसाबै जों एकदम रस बेखौनो ओमफ्राय नैबेनि खाथिनि दखानफोरावहाय नैबेफोर आंनि फेभरेट बुटफोरा बारा लायो आरोना बेयाव एकदम 30 थाखा फवा होनना बुङो ओमफ्राय हजोंहाय बिदिनो 25 थाखा लादों आगोलाव 20 थाखामोन फार्स्टआवथ' 15 थाखामोन मा होनो ओमफ्राय बे बादामखौबो बैयाव 50 थाखा बुङो बेवहाय ओमफ्राय बैयाव 40 थाखा फवा आरोना सोर जायगायाव बेसेबां आं मिथिला बिस्कुट जाला सना गाबोन जानोसै स' बेफोरनो आरोना आं मैगं थाइगं जेबो लाबोनो हायाखिसै बेनिफ्रायहाय नै सनाफोर आङो लाबोबावबाय आङो एकदम मिक्साराव गुरा खालामनानै दोनसैलाय बेखौहाय दुन्दिया बेगर एसे बेसर एसे जिरा पासफुरन माबा माबि एफाजों लानानै फैबावबाय आरोना आङो 20 थाखानि मानो होनबा नै आङो थेमाया खालि जानानै दङ बेखौ फिलाप खालामनांगोन आङो बेखौ मालाबा खालामसिगोन गाबोनफोर साफा स्र' अबेखौबा सुनसै अबेखौबा फोरानसै अबेखौबा एवस्रोनसै मानसै बास जाबाय आरो सैनि बेसनाफोर नायनोसै आं जेब्लानाखि बिखुनजोनो जा शपिं खालामो नोंथांमोना देखायसिगोन आरोना दा आं भिडिअखौ दोनथ'नोसै साहा उखैदों आङो मोनाबाबो साहा लोंसिगोन आरोना आङो सोर जायफोरा आंनि बेखिनि सिम्पोल सा ब्लग्सखौनो नायलांबाय फुरायहाय आं गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय थेंक इउ स' माच